बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय हान्जायानो सरकार जाथों। हम जो खाते पीते वो मेरा है, आप जो खाते पीते आपका है। बहुत सारे लोग है गांव में जो पनीर क्या है मालूम नहीं है, राइट। बहुत सारे लोग मालूम नहीं है कि कोफ्ता क्या होता है मालूम नहीं है। मोदी जी ने बोला है दिमाग ठंडा करके रखो। अच्छा, उससे जब नहीं बोला था उससे पहले? नहीं, वो बहुत जरूरी है। प्रमोद बर' सारेन्डार जादों। प्रमोद बर'आ सारेन्डार जानाया जोबोद मोजांसै। बर'फोरनि राजथावनिया अबेयाव? बिटिआरनि राजथावनिया अबेयाव? कारिगावनिफ्राय क'क्राझार टाउनसिम बिजेपिनि बेनार। जाय बर'फोरनि राजथावनि, बिटिआरनि राजथावनि आरो सोर गोहो खुंथायाव दं लाजियासै प्रमोद बर' सारेन्डार जा प्रमोद बर'। बिजेपिजों गाग्लोबजाबाय। बिजेपिजों गाग्लोबजानाया बर'फोरनि थाखाय जोबोद लाजिथावना। बर'फोरनि गोहो खुंथाया सोर आरो बिटिआरनि गोहो खुंथायाव सोर दं आरो बिटिआरनि राजथावनिया अबे जायगायाव, बर'फोरनि राजथावनिया अबे जायगायाव लाजियासै प्रमोद बर' सारेन्डार जादों। प्रमोद बर' सारेन्डार जादों। बे आं देखायबाय थानाय कारिगावनिफ्राय फार्स्ट मोनजेननाय थाव दैफु, बे थाव दैफुजों नांजाबनाय एपिबिनि हेडक्वार्टार, बे जायगायाव मैया लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा जयेन जाफैदों। बे आंनि भिडिअनि फुटेजाव नुनाय रायजो राजाफ्रा जोबोद क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कारिगावनिफ्राय फार्स्ट फैनाय थाव दैफु मोनजेननायनि नांजाबनाय एपिपिनि बे हेडक्वार्टारावनो रायजो राजाफ्रा जयेन जाफैदों। जोबोद बाख्नायथाव। नाथाय दिनै गोदानै एक्स एनडिपिफ्रा एपिबि हान्जाखौ मानो जोनोम होनो गोनां जाखो? प्रमोद बर'आ मोजां मोनबा, प्रमोद बर'नि खुंथाया मोजां मोनबा मानो गोदानै जोनोम मोननो गोनां जाखो? गबिन्द थासान्दियाव, फेरेंगा थासान्दियाव, सावरायग्रा थासान्दियाव मानो आरो एक्स एनडिपिफ्रा गोदान राजनितिक जोनोम होनो गोनां जाखो? एपिबि राजखान्थि हान्जा देरहासार। एपिबि गोदान हान्जा देरहासार। एपिबि राजखान्थि हान्जा देरहासार। एपिबि गोदान हान्जा देरहासार। रिंखांबाय जेरैथिंबो एपिबि, गोमखांबाय बिटिसिआव एपिबि। रिंखांबाय जेरैथिंबो एपिबि, गोमखांबाय बिटिसिआव एपिबि। बिटिसि हालामखौ रैखाथि होनो, 6थि सिडुलखौ रैखा खालामनो। जोंनि थांखिया 6थि सिडुलनि गोमानाय गोहोखौ, गाव खुंथायखौ हमथाफिननायनि। बैजों बयबो खौसेथियै एपिबि हान्जाजों आवगायलांनि। बैजों बयबो खौसेथियै एपिबि हान्जाजों आवगायलांनि। जोंनि थांखिया
BTCआव थानाय गासै रायजोफोरनि मोजां समाज जौगानायनिसो राव हारिमु धोरोम बासिया जासे हारि माहारिजों खौसेथियै दावगालांनायनि गेना खान्थि फोजोबस्रांनो ओंखारबोबाय UPP हानजाया गेना खान्थि फोजोबस्रांनो ओंखारबोबाय UPP हानजाया APB राजखान्थि हानजा देरहासार APB गोदान हानजा देरहासार APB राजखान्थि हानजा देरहासार APB गोदान हानजा देरहासार रिंखांबाय जेरैथिंबो APB गोमखांबाय BTCआव APB रिंखांबाय जेरैथिंबो APB गोमखांबाय BTCआव APB long live Anjali Bari long live APB long live Anjali Bari long live APB राजखान्थि हानजा देरहासार APB गोदान हानजा देरहासार APB राजखान्थि हानजा देरहासार APB गोदान हानजा देरहासार रिंखांबाय जेरैथिंबो APB गोमखांबाय BTCआव APB रिंखांबाय जेरैथिंबो APB गोमखांबाय BTCआव APB APB राजखान्थि हानजा दानाया 3 दान जालांबाय दिनै 3 दाननि उनावहाय इउथ सेल दाबाय बे इउथ सेलनि आफादगिरि महरै दिनै बिबान मोनबाय मा फोरमायगोन बे खोथायाव थारैनो आं गोजोननाय मोनदों मानोना सेन्ट्रेल APBआ सेन्ट्रेल इउथनि आफादगिरि महरै आंनो बिबान होदों आं बे बिबानखौ गोसो गोथारै बरायनानै लादों आरो आं बे बिबानखौ हानायमानि आंनिफ्राय साबसिनखौ होनानै आं बानलांनो नाजादों स्पेसियेलि BTC ओनसोलाव थानाय साफ्रोम इउथ्सफोरनि सायाव आं मोनसे सिमां नुदों बे सिमाङा जाहैबाय APBखौ लानानै APBनि बेनाराव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे सांग्रां BTCनि नागरिक हिसाबै गोगोम बा सोलेर फारसे लानानै बा केरियार फारसे लानानै बेबायदि लामाजों आं लाइमोनफोरखौ दैदेनलांनो थाखाय आं थांखि लादों आरो दिनै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे बिबानखौ आङो मावफुंलांनायाव सारा BTCनि इउथ्सफोरनि मोनसे अनसायनायखौ मोनगोन बरायनायखौ मोनगोन होननानै आं दिनै आसा फारिनानै बे बिबानखौ आं गोसो गोथारजों दिनै नाजावदों नेशनेल राजखान्थि हानजा BJP कंग्रेस बे थानायनि उनावहायबो दिनै BTR हालामाव मोननै मैखोम राजखान्थि हानजा बर'नि होननांगोन बे UPPL आरो BTR बे थानायनि उनावबो दिनै APBआ जोनोम जाबाय दा सोंथिया बेसोरसो APB जोनोम जानायनि उनाव नोंथांमोना बे 3 दानावहाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनदों थारैनो गोमोथाव जों जेब्ला थामथि मोनसे पलिटिकेल पार्टी BTCआव जों जोनोम होनो सिन्था खालामदोंमोन बे समाव जोङो रायज्लायजेननाय समाव जोंबो एसे उसुगुदु जादोंमोन नाथाय जोङो गोसोनि बोलोखौ लानानै जों जेब्ला आवगायबाय जेब्ला जों रायजो राजानि खाथियाव थांबाय थारैनो जों सोमोनांदों जों जिखौ आखा खालामाखै बेनिख्रुइ बेसेबांबा बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ जों मोनबाय मानो होननानै बुङोबा बे APBआ ओरैनो माने रंजानानै जोनोम मोनाखै बे APBआ मोनसे जारिमिननि सायाव बिथा खालामनानै जोनोम मोनदों बे APBआ बोहैबाय थानाय BTCनि जि गेदेरथार मोनसे समायसा बे समायसाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोनोम मोनदों आरो बे APBआ फैबाय थानाय समाव
बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय जोंनि जि दाबि दावा जोंनि जि जेंना बिनि सायाव जोङो खामानि मावनो जोनोम मोन्दों आरो बेखौ रायजो राजाफोरा खोब गुसुं समनि गेजेरजोंनो बुजि मोन्दों आरो बुजि मोननायखायनो एपिबिखौ लोब लोबै उइमेनफ्राबो सापर्ट खालामदों बैसोगोराफ्रा सापर्ट खालामदों इयुथ्सफोरा सापर्ट खालामदों दिनै बिनि फोरमानखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरा नुबाय थादों आरो बुहुमनि सुबुंफोरा नुगासिनो दङ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां आरो बे बिसायख'थिखौ जे बिथा खालामनानै नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै मा खावलायनो आं खावलायगोन दिनै मानोना अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ लाइमोनफोरखौ लानानै जोबोद सांग्रां जोङो आंनि बेकग्राउन्डआ आं सासे बारग' एनडिपि आरो जोङो बारग' एनडिपि हिसाबैनो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दायै सिगां जोङो लाइमोननि गोग्गो भबिष्यतनि थाखाय जोङो खामानि मावबोदों जाय जेंनाफोरा दिनै जोंनि लाइमोनफोरखौ एबनर्मेल खालामदोंमोन बे जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों जेरै जोंनि गेजेराव ड्राग्स माने जायगा मोनफैबाय जोंनि फिउचारनि इन्जिनियार जानो गोनां जोंनि फिउचारनि डक्टर जानो गोनां जाय जोंनि इयुथ्सफोरा डक्टर जानानै जोंनि सिभिल हस्पिटालाव बा जोंनि हस्पिटालाव जोंखौ फाहामथाय होनांगोन बिसोरो दिनै हायार सेकेन्डारि बा डिग्री फार्स्ट इयार मोननायावनो दिनै देहा फारसे अबस्था गैयै जाबाय बेबायदि बिभिन्न जेंनाखौ नुनानै दिनै जोङो खामानि मावबोखादों जोंनि जारिमिना गारबोनाय जारिमिना बेबायदि बेवहाय आं खावलायगोन जिहेतु दिनै जोङो नामल'सो सोलायदों अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड जोङो मोनसे गोदान पलिटिकेल पार्टि जों जोनोम होदों बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि जि लाइमोननि माने जि जेंनाफोर दङ बेफोरखौ जोङो कन्टिनिउ खालामनो फोजोबनो थाखाय जों खामानि मावगोन मानोना नैबे सारि बोसोराव जोङो बारग' एनडिपि हिसाबै खामानि मावनायनि जों गम मोनबाय जोंनि लाइमोननि जि जेंनाफोर जोंनि समाजनि जि जेंनाफोर जाय जेंना बा जाय गाज्रि आखुथायफोरा जोंनि समाजाव थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो मानसि हिसाबै बा समाज हिसाबै जों थांनानै थानो हानाय नङा बेखौ दिनै जोङो खामानि मावनायनि गम मोनदों जुदि जोंनि समाजनि जेंनाखौबो जुदि फोजोबनांगौब्ला जोंनो आल्टिमेटलि पलिटिकेल पावारा बिराद इम्परटेन्ट पलिटिकेल पावारा बिराद गोनांथि दिनै ड्राग्सआ जोंनि गेजेराव बोरै मोनफायखो बिनि सायाव जोङो खामानि मावदों आरो बिनिफ्राय मोनथिदों जोङो बबे जायगानिफ्राय ड्राग्सआ फैयो जेब्ला जोङो दायित्व थानाय बिबानगिरिफोरखौ जोङो खावलायदों जे जोंनि जायगायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव जाय इयुथ्सफोरा दिनै ड्राग्स मोनजादों बे नैबे जायगानिफ्राय मोनफैदों होननानै जों जेब्ला माने लिरनानै इनफरमेसन हिसाबै होदों बिथांमोना जेबो खेरायाखै मानो खेरायनो खारन जों सासे बारग' एनडिपि हिसाबै बिथांमोननो इनफरमेसनखौ होदों बिथांमोना जोंखौ माब्लाबा टेररिस्ट होननानै सानदों माब्लाबा उग्रपन्थी होननानै सानदों बेवहाय बिथांमोना निस्सय खोनासङाखै खिन्थु गाबोन समफोर जोङो राजखान्थिनि गोहोजों पलिटिकेल पावार लानानै जुदि जों फैयोब्ला बै जाय बेक्तिफोरा दिनै दायित्व मोननानै समाजखौ सिबिनांगौ जोंनि बे समायसाफोरखौ हमथानांगौ बिथांमोना निस्सय खोनासंनो गोनां जागोन बेवहाय आं खावलायदों जोङो लाइमोनफोरनि थाखाय मोजां मोनसे सिमां लानानै जों जोनोम मोनदों मानोना जों फोथायो बुहुमा बयबो फोथायो बयबो गनायो लाइमोनानो जोंनि भबिष्यत जायो लाइमोनजों समान मोजां मोनसे जिउनि सम आरोबाव बे बुहुमाव गैबावा बेवहाय आं खावलायदों बिटिसिनि मोनफ्रोम जाति जनगोष्ठीनि लाइमोनफोरखौ नैबे एपिबिनि इयुथ्सजों ज' जानानै जों एखेलगे आवगायलांनो आरो जोंनि भबिष्यतखौ जोङो जौगानाय बा गोग्गो खालामनो आं बेखिनिखौ आङो खावलायो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय मैयानि थांनाय सानाव लैहोर रायजो राजाफ्रा जयेन जाफैदों गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाजों एपिबि हान्जाजों जयेन जाफैदों क'क्राझार टाउननि साखाथियाव फार्स्ट कारिगावनिफ्राय थांजेननाय थावदैफु बे थावदैफुनि नांजाबनाय एपिबि हान्जानि हेडक्वार्टार बे अफिसाव जयेन जाफैयो जोबोद बाख्नायथाव जाय रायजो राजाफ्रा क'क्राझार टाउननि साखाथियाव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाजों एपिबि हान्जाजों जयेन जाफैदों जोबोद बाख्नायथाव नाथाय बिपिएफ पार्टिनि जायफोर क'क्राझार टाउननि बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा बा हाग्रामा महिलारि सारनि हमस्टिनि हाग्रामा सारखौ मोजां मोनग्रा हयथ' साफा सानै दुखु मोनदों जानो हागौ सोरबाफोर इउपिपिएलनि जाय गेदेरमाफ्रा बे जायगायाव सेक्रेटारि अफिसनि लांगोनायावनो गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाया एपिबि हान्जाया बेबायदि लैहोर रायजो राजाफ्रा जयेन जाफैनायखौ हयथ' लाजिदों जानो हागौ इउपिपिएल पार्टिया नाथाय प्रमद बर'नि एगेन्स्ट नङा हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्ट नङा जोंनि खोनानो मोननाय मथे जि जायगायाव हाग्रामा महिलारि सारा गेलेगोन बे जायगायाव एपिपि हान्जाया बा गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाया हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव केन्डिडेट होनाय नङा आरो प्रमद बर' सारनि एगेन्स्टआवबो होनाय जानाय नङा होननानै खोनानो मोनो नाथाय रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि एगेन्स्टआव 100 जननि गावनि हमस्टियावनो 100 जननि बारा टिकेट बिदों प्रमद बर'नि एगेन्स्टआव गेलेनो थाखाय जाय मानसिफ्रा प्रमद बर'नि एगेन्स्टआव बा प्रमद बर'नि हमस्टियावनो 100 जन बिदोंबा जाय मानसिफ्रा 100 मानसिया जुदि बिदोंबा बे न'खराव साब्रै खरि हमबाबो खैजन जायो 400 नङा होमबा 400 जन आरो बे 400 जननि आलासिफोर दं
जाथि खुरमाफोर दं लोगोफोर दं बेबायदि प्रमद बर'नि एगेन्स्टआव गसंनो थाखाय गोदानै जोनोम मोननाय UPP हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव टिकेट बिनो फैदों नाथाय गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाया प्रमद बर'नि एगेन्स्टआव केन्डिडेट जासियाखै रायजो राजाफ्रासो प्रमद बर'नि एगेन्स्टआव गेलेनो थाखाय टिकेट बिफैदों प्रमद बर'आ मा गोरोन्थि मावदों नाथाय गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाया BTR सान्थि शक्ति दैदेनगिरिफोरखौ रेसपेक्ट होयो बे रेसपेक्टनि थाखायनो प्रमद बर'नि एगेन्स्टआव गेलेहोनो थाखाय गोसो गैया नाथाय रायजो राजाफ्रा साननि हरनि बे गोदान पार्टिनि खाथियाव फैनानै प्रमद बर'नि एगेन्स्टआव टिकेट बिफैदों अब्ला प्रमद बर'आ माबायदि गिथावना आरो थांनाय MP इलेक्सनावबो गावनि हमस्थियावनो जेनखादों जायफोर लेखा गोरोंफोर जायफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे हिसाब गोरों जायफोर माखासे प्लास माइनास खालायनो गोरों जाय गेदेरमाफ्रा बुजिगोन प्रमद बर'आ गावनि हमस्थियाव MP इलेक्सनाव जेनदों नाथाय प्रमद बर'खौ जों खोनानो मोननाय मथे आन्दायनानै दं अबे जायगायाव गेलेगोन अबे जायगायाव गेलेयोबा देरहागोन प्रमद बर'आ गाव गेलेनो थाखायनो लामा आन्दायनानै दं होननानै जों खोनानो मोनो नाथाय UPP पार्टिया हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्ट नङा प्रमद बर'नि एगेन्स्ट नङा प्रमद बर'नि जायगायाव गेलेहोनो गोसो गैया नाथाय प्रमद बर'नि जायगायावनो प्रमद बर'नि हमस्थियावनो प्रमद बर'नि एगेन्स्टै गेलेनो थाखाय रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर टिकेट बिफैदों बे जोबोद दुखुनांथावना हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव रावबो रायजो राजाफ्रा गेलेनो थाखाय आवगायबोआखै जाय गेदेरमाया BTC एकर्डखौ लानानै फैदों बेखौ रेसपेक्ट होनांगोन बे रेसपेक्टखौ होनो थाखायनो गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि हान्जाया APB हान्जाया हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव रावखौबो केन्डिडेट होनाय नङा होननानै मोनथिनो मोनो अब्ला बेसेबां रेसपेक्ट होदों बे गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ रेसपेक्ट होदों अब्ला रायजो राजाफ्रा बुजिखाबाय हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव रावबो टिकेट बिनो फैयाखै प्रमद बर'नि एगेन्स्टआव 100नि बारा टिकेट बिनो फैदों अब्ला रायजो राजाफ्रा बुजिदो प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोन जोंखौ जोंनि आन्दलन रायजो राजाफोरनि होसिख्रावनायखौ जोंखौ दिल्ली सरकारखौ खोनाहोनो थाखाय गुवाहाटी सरकारखौ खोनाहोनो थाखाय जोंनि खाथियाव रावबो निउस फैया नाथाय दिनैनि समावथ' जों खोनानो मोननाय मथे प्रमद बर'आ बर' निउस मोननैसो दङ आरो आसामिस निउसखौ बायनानै लाबाय होननानै जों खोनादों अब्ला दिनै गावनि आखायावनो दिनै बर'नि मोननैसो निउस दं आरो आसामिस निउस दं अब्ला दिनै दिल्ली सरकारनो गुवाहाटी सरकारनो मानो बर'फोरनि हास्थायनाय बर'फोरनि लुगैनाय बर'फोरनि होख्रावनाय बर'फ्रा गले गले प्रमद बर'नि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायखौ माने दिल्ली सरकारनो खोनाहोआखै गुवाहाटी सरकारनो खोनाहोआखै गावनि निउस थासेयाव नाथाय बर'फोरनि गेजेराव जाय फरायसाफ्रा रायजो राजाफोरनि माखासे फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गेरेमसा हारि खालायनो थाखाय जाय फरायसाफ्रा मोजां मोजां फरायनानै ससियेल मिडियाखौ बुहुमाव गोसारहोनो थाखाय माखासे निउस चेनेलाव खामानि मावदों जाय लेखा गोरों फरायसाफ्रा खामानि मावदों बे फंबाय आरो बिनानाव जायफोर निउसाव खामानि मावग्रा गाव गावनि थाखाजों केमेरा बायनानै गाव गावनि थाखा फैसाजों अबेबा मेल मिटिङाव थांनानै खस्थ' खालायनानै सोरबा गेदेरमाफोरनिफ्राय थाइसे थाखा साहा लोंलां थाइसे थाखा साहा लोंलां होननानै बुंनाय रेकर्ड गैया थाव सोलां होननाय रेकर्ड गैया नोंथांमोननि स्टुडिअखौ मोजां फोसाबनानै ला होननानै रावबो गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जासिनानै हरनाय गैया प्रमद बर'आ बुंदोंमोन सानसे समाव बर'फोरनि थाखाय निउस चेनेला जोबोद गोनांथि दावहा नांनो थांनायाव आन्दलन खालामनो थांनायाव निउस चेनेला जोबोद गोनांथि आरो बर'फोरनि होसिख्रावनाय आरो बुहुमनि रायजो राजाफोरनि खाथियाव बुहुमनि सुबुंफोरनि खाथियाव जाय हारिफ्रा कालचारनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बुहुमाव सिनायथि होनो थाखाय माखासे निउस चेनेलफोरनि गोनांथि ससियेल मिडियाफोरनि गोनांथि बेबायदि बुंदोंमोन प्रमद बर'आ नाथाय बुंनाय खोथाया ओरैनो दैबानाजों गोजावलांनाय बायदिसो प्रमद बर'नि
रावफ्रा जेरै दैबानाजों गुंले दैया आरो बे गुंले दैजों माखासे दाखोर दुखोर लेथ्रा बुस्थु गोजावबोयो थिग प्रमद बर'नि रावाबो अबे दैजों गोजावलांखो प्रमद बर'आ बुंदोंमोन बर'फोरनि थाखाय बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बा दावहा नांनायल' नङा बा आन्दालन खालायनायल' नङा बर'फोरनि जानाय लोंनाय कालचार बर'फोरनि जानाय उन्दुनाय बर'फ्रा माबायदि मावनानै दं बर'फोरनि कालचार बर'फोरनि मावनाय दांनाय बर'फोरनि माखासे जौगानांगौ खामानिखौ जुदि बुहुमाव जौगाहोनो थाखायबा ससियेल मिडियानि गोनांथि जाय ससियेल मिडियायाव खामानि मावग्रा मोजां मोजां फरायनानै बेबायदि फरायसाफोरखौ दिनै प्रमद बर'आ नायसनाखै साहा लोंलां थाव सोलां नोंथांमोननि स्टुडिअखौ एसे फोसाबनानै ला आरो एसे दामि केमेरा बायनानै ला प्रमद बर'आ बुंनाय रेकर्ड दंना गैया रायजो राजाफोरनि खाथियाव आं गोदै राव बुंनानै बा आंनि चेनेलनि नायगिरि आंनि गोसो गोरबोआव गोदै बुंनानै गोजोनग्लाय होनो थाखाय आंहा खुगायाव बा गोरबो बिखायाव गोदै राव गैया खाब्रां खाब्रां रावजों आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जाखिनि रोङो आं फंनैसो प्रमद बर'नि एगेन्स्टआव जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोननि एगेन्स्टआव नाथाय जाय गेदेरमाफोरखौ बुंनो हानाय जोंहा अधिकार गैया अब्लाबो सासे बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै जाय गेदेरमाफोरखौ बुङालासिनो थायोबा बिथांमोना थेनथ'यो सम सम बे सम थेनथ'नाय सम अबेबा मेल मिटिङाव उन्दुग्लांनाय बिथांमोनखौ सांग्रां खालायनाया माखासे इउटुबारफोरनि बा ससियेल मिडियानि जायफोर निउसआव खामानि मावग्रा बिथांमोननि दायथ' होननानै जों बुंनानै लानांगोन जाय फरायसाफ्रा मोजां मोजां फरायनानै ससियेल मिडियायाव खामानि मावदों प्रमद बर'आ बिथांमोननि थाखाय साहा पानि खरसखौ दोनथ' थाव पानि खरसखौ दोनथ' केमेरा मोजां बायनानै ला नोंथांमोननि स्टुडिअखौ मोजां बानायनानै ला जाहाथे गुबुन गुबुन देशाबो बर'फोरनि कालचार बर'फोरनि मोजां मोजां फरायनानै माखासे फरायसाफोरखौ एडभाइस होनाय बर'फोरनि गेजेराव माबायदि मावो माबायदि खामानि दामानि मावनानै बर'फ्रा न'खर खुङो माबायदि अनलायनानै रायजो जायो बेफोरखौ बुहुमाव दिन्थिनो थाखाय ससियेल मिडियानि गोनांथि होननानै प्रमद बर'आ गारबोनाय समाव बुंदोंमोन नाथाय बेबायदि रेसपेक्ट होनो रोङै गेदेरमा दैदेनगिरिखौ जों दिनै बुंनाय खोथाफोरखौ ओरैनो बावगोमानानै थानायखौसो जों नुदों बिनि थाखायनो आङो जायफोर ससियेल मिडियायाव खामानि मावग्रा बिथांमोनखौ प्रमद बर'आ रेसपेक्ट आरो बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनो थाखाय आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो